यो 50 बिगानि नै आं भिडिअ खालामदों र' सासे लोगोआ नायनो दे आदामोन खारदो र' एसे थाग्रोनोसै जों आरो जिङाव खारगोन नै खारबाय नाव गंब्रै खारो 50 बिगायाव ओइ नैयाव जों थांसिगोन आरो थै बिदि बुङो होमबा ओइलाय खारबाय आरो ना र' आंबो हाबलांसै दै एबार आयौ हा आयौ नै इदि जायो आरो ना खसो जोंना ना खस ओइ सोर खारसिगोन जों ओरै जिङाव खारलांसै लाइन लाइननो गावबा लाइनजों खारो आरो होगोन र' मोदादोंलै नै सानजों जोंना नाव सलायग्राया बसा होनलाय नोगोद गरमावसो दाबो जोंना बसा खात्रा हिटखा मा जागोन दा एसे साथाब खारलांबाय एखे जों खारलांनानै ओरै फैफिननांगौ आरो नै रोमो रोमो नुहुरो ओइ लास्टथिंबो दङ गंनै ओइथिं ओमफ्राय मोगा मोगि गंनै दङ ओइथिं मोनसे दङ मोनब्रै जोंना जमा गासै जाबाय दे